रायलायनानै मालिकियाव सिरि थाफैनानै गैयाब्लाबो गोबां बोसोरनि उनाव गोबां बोसोर इसोर रावबो नाबिजों रायलायाखैमोन। दा गोबां बोसोरनि उनावहाय जिसु ख्रिस्टखौहाय बिफा इसोरा जोंनो अननानै होबाय। बेखायनो होनदों God so loved the world that he gave only his begotten Son. Whosoever believes in him shall not perish होननानै बुंदों। इसोरा जोंखौ एसेग्राब अनबाय, बे गावनि सासेल' सारिजानाय फिसा हौवाखौ जोंनो ओरैनो होबाय। जायानो बेखौ फोथायगोन बियो माब्लाबाबो दंस जाथारखानाय नंलानो, माने थैनाय गैला, जेबो खहा गैला आरोखि, नाथाय जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन। जेब्लानो ख्रिस्टमास फैयो जों बेखौ मिथियो बाइबेलखौ जन 3:16। जेब्लानो ख्रिस्टमास फैयाब्लाबो जों मिथिगौ बोब्लाब्लानो मोनो। इसोरा जोंनो लागै सैनांनाय, दुखु जानाय, बेरामजों भुगिजानाय, जोंनि गासैबो खैफोद, जोंनि गासैबो सैनांनाय पार्सनेल जिबनाव, जोंनि गासैबो खस्थ, जोंनि गासैबो निराशा, इसोरा जोंखौ मोनथिगौ ना, जोंखौ बुजिगौ, बियो मिथियो। इसोरा जोंनि गासैबो जारला समस्याखौ इसोरा जोंखौ मिथिगौ। मानो होनोब्ला जननि 10:10 बेखौनो होनदों, सिखावा खावनो आरो सिथारनो ना, नोंनिफ्राय माबा मोनसे खावनो थाखायसो फैयो। इंलिश होनदों सैताना खावनो माबा मोनसे दंस खालामनोसो फैयो, जननि 10:10 होनदों। नाथाय जिसु ख्रिस्टआ फैदों जोंनो गोथांखौ होनो होननानै बुंदों, आरो गोबां गोथांखौ होनो। जननि 10:10 होनो They will come to steal and destroy. Thieves come, steal and destroy. ना, सिखावा खावनो आरो फोजोबस्रांनो जोंनि गेजेराव फैयो। नाथाय जिसु ख्रिस्टआ दिनै संसाराव फैबाय जोंनो गोथांखौ होनो, लाइफ, जोंनो गोथांखौ होनो दिनै जिसु ख्रिस्टआ बे संसाराव फैबाय। दा जोङो समावहाय जोङो दुखु सैनाङो, जोंनि न'खरफ्राव प्रब्लेमफोर क्रिएट जायोब्ला, सोरबाफोर माबा मोनसे जायोब्ला जों गोबां निराशा जायो, दुखु जायो। फाइनान्सियेल क्राइसिसखौ लानानै जों निराशा जायो ना, जोंनि न'खरफ्राव खैफोद बेराम दें जब्रा दङ, जाब्लाबो लोंब्लाबो गोजोननाय गैया जायो। नाथाय इसोरा गासैबो बिथिंखौ मिथिगौ। जेब्ला आदम आरो हवाखौ इसोरा सोरजिबाय, सोरजिनाय समावहाय ओरैबायदि पारफेक्ट बिं, खुनु सुनामि गैया, बांग्रिं गैया, बेराम गैया, सैनांनाय गैया, बे समाव दङमोन आदम हवानि समाव। इसोरा बिथांमोननो फ्रिलि होबाय, बबेखौ जायो जा, नाथाय नोङो आंखौ सिनायनो थाखाय नैबे बिफांखौ दाजा ना। नाथाय मा जाखो, हवाया सैताननि बुरखायनाय, ज'ननि 10:10 बायदि सैताना बेखौ बुरखायबाय, बियो जाबाय, गोग्लैबाय ना। एस ए रिजाल्ट रमान्सनि 5:12 होनदों, एस ए रिजाल्ट मा, सासे मानसि पाप मावनायनि दारै गासै संसाराव पापा हाबबाय ना, जोंनाव फैबाय पापा हाबबाय। आदम हवाखौ सोरजिनाय समाव बांग्रिंबो गैया, दैबानाबो गैया, बेरामबो गैया, जेबो गैयामोन। दा नै कभिड जेनोखि कर'ना भाइरास गिलु बालु इसोरा राग जोंनानै जोंनो होबाय, बे नङा, इसोरा जोंखौ अनो, नाथाय बेखौ जों मानसियासो खालामनानै लादों ना। फ्रिलि इटनो जानो होखाबाय आदम हवानो, नाथाय हवाया बुरखाय जाबाय सैतानजों, बे गोग्लैबाय। दिनै जोंबो मानसिया बे संसाराव मा, जोंनो फ्रि होबाय इसोरा, नोंनि गोसो बायदि थांनानै थानो थाखाय बेखौल' दाव खालामनांगौ। जों बेखौ खालामाखिसै, फैला जाबाय, जों गोग्लैबाय। दा दिनै बेबायदि महामारियाव जों दिनै भुगिनांबाय। दा थिग बेबायदि दिनै मा, आदम हवानि पापनि थाखाय पापा हाबबाय संसारावहाय। रमान्सनि 5:12 क्लियार लिरनाय दङ। दा
बेखौनो लानानै जिसु ख्रिस्ट'आबो बेखौनो बिफा इसोरा बेखौनो होनदों जनावहाय ना सैताना खावनो आरो डिस्ट्रय खालामनासो नोंनियाव फैयो नाथाय आं फैदों नोंनो गोथांखौ होनो जननि 10:10 दा जेरैहाय हबाया बुरखायजाबाय दंस खालामजाबाय सिगां नाथाय जिसु ख्रिस्ट' दिनै बे संसाराव बे दंस खालामजाबाय नालाय जोङो थैनाया हाबखाबाय नालाय दिनै गोथांखौ होनो दिनै जिसु ख्रिस्ट'खौ बिफा इसोरा जोंनो हरबाय God so loved the world that he gave only his begotten son बेनि दारै जों गोथांखौ मोनबाय दा जेब्लानोखि ख्रिस्टमास फैयो अब्लानो जों गोसोआव फैयो जे बे जिसु ख्रिस्ट'आनो जोंनि गासैबो बानसगिरि जेब्ला बे संसाराव फैबाय जोंनि गासैबो जेनेखि थैनांगौ दङमोन जोंनि जेनेखि पापजों भुगिनांगौ दङमोन ना रमान्सनि 5:12 जेरै सासे मानसि मावनाय पाप मावनायनि दारै गासै पापा संसाराव हाबबाय बेखौ सलुसन खालामनो थाखाय नैबे ख्रिस्टमासआसो जिसु ख्रिस्ट' संसाराव फैबाय जोंनो गोथांखौ होफैफिनबाय दा जोंखौहाय दंस खालामनायमोन ना सैताना नाथाय जों दिनै गोथांखौ मोनबाय दा बेनिखायनो जों गोबां रंजानांगौ आरो बेबायदिनो ख्रिस्टमासनि जेनेखि स्ट'रिफोर जेनेखि बुंलांनानै गालांजानाय जोङो लुकासनिफ्राय 1:20 सिमाव नायोब्ला जों नुयो आरो बेबायदिनो गोबां मा होनो जिसु सारि जानायनि बिखयफ्रा गोबां हाबसोनानै दङ बेखौ बुंब्लाबो जों बुंजोबनो हाया नाथाय दिनैनि नैबे सर्ट समाव आं मोनब्रैसो मैयानिखौनो लानानै दिनैनि बे इसोर राजे जोंखौ एसेग्राब अनबाय आरो मा होनदों माथाइनि 1:23 सासे आइथा मारियामा सारि जागोन बे गथ' सारिगोन बे गथ'नि मुंखौ इमानुएल दोननांगोन इसोरा जोंजों लोगोसे माबायदि बे लोगोसे जों बेखौ जोङो नायगोन दा आं दिनैनि नैबे 25 जेनेखि डिसेम्बराव बा जिसु सारि जानायनि मेसेजखौ आं बेखौनो होनो गोसो जादों इसोरा जोंखौ एसेग्राब अनबाय आरो जों माबायदि अननो नांगौ आरो मोनसे जाहैबाय इमानुएल गॉड विथ अस बियो मा दा अब्ला फै जोङो दिनैनि जेनेखि बिखय जों बेखौ बोलानानै लानि आङो फरायलिया जास्ट नोंसोर गावबागाव नायदो बेनो जाहैबाय मैयाबो जोङो नायखाबाय लुकासनि 2:1-20 आङो फरायब्ला गोलाव जागोन बेनिखायनो आं सानबाय जास्ट जोङो मैया मोनायाव फरायखाबाय बेनिनो ससेल' जों फरायलांब्ला जों मोजाङै बुजिबावगोन आरो दा बेवहाय गोबां जोङो थांनाय मोनाबिलियाव जों सोलोंबाय जोङो लावखारफोरजों आरबफ्रा नुजाबाय आरो बिथांमोना रंजानाय गोसोखौ लानानै जिसुखौ बेथलेहेमाव खुलुमनो बिथांमोना थांबाय आरो बेबायदिनो मा होनदों ग्रेट आरबफ्रा रोजाबनानै मेथाइ खनदों जायफ्रा जिसुखौ हामजागोन बिसोरहा गोजोननाय जागोन जायफ्रा जिसुखौ हामजाया बेहा गोजोननाय गैया जोङो मैया मोनाबिलियाव जों सोलोंबाय नाथाय जेनाखि आङो बुंदोंमोन मैया मोनाबिलियाव लावखारफ्रा जेबो गैया अब्लाबो बेथलेहेमाव थांनि जों जिसुखौ खुलुमहैनि बिथांमोना खुलुमहैबाय मान बावबाय दा जोङो बाइबेलाव जोङो नुयो साथाम गोनोखोफोर हाथरखिखौ नायदाव बिथांमोना थांदों बेथलेहेमाव नाथाय बे समाव हेरद राजाया बुथारनो ओरैबायदि प्लेनिं खालामदों आंनिफ्राय देरसिन सोर राजा फैदों बेलाय ना दानथाम गथ'फोरखौहाय बोसोरसे बोसोरनै आन्डार 2 years होननानै बुंदों बाइबेलाव बोसोरनैनि उन्दै गथ'खौ एखेबारे दानस'जोबदों हेरद राजानि आमोलाव सोर बेलाय आंनिफ्राय देरसिन राजा सोरजिग्रा दा बेबायदिनो गोनोखोफ्राबो थांनानै जों मिथिगौ हेरद राजाखौ मोनहैनानै हेरद राजाया फै नोंसोरो थांनानै फै नुयोब्ला आंनोबो खोन्थाबाय बहा होननानै नाथाय बिथांमोना गोनोखोफ्रा हाथरखिखौ नायदाव थांबाय जिसुखौ नुहैबाय बिथांमोना गोबां गिफ्टजों लोगोसे जिसुखौ खुलुमनानै फैबाय आरो थिग बेबायदिनो लावखारफोरजोंबो मा होनो आरबफ्रा नुजाबाय लावखारफ्राबो जिसुखौ खुलुमनो थांबाय दा अब्ला जोंहा मोनसे क्लियार एभिडेन्स जोंनि गेजेराव दङ
जिसु ख्रिस्ट' सारि जानाया माबायदि जाया एखेबारे नामी दामी गोनोखोफोर साइन्टिस्ट होननानै बुङोब्ला बिराद नामी दामी गोनोखोफोर बिथांमोनाबो जिसुखौ खुलुमनो थांदों लावखारफ्राबो जिसुखौ खुलुमनो थांदों दा जोंनि जाग्रा गावसोरबो जाखायो अबसे ना बेबायदि दा बेबायदि आरोखि जोंनि सुबुं सानखौआव बेबायदि मुगैज्लायनाय दङ नाथाय जिसु ख्रिस्ट'आ जोंनो लागै बयनिबो थाखाय रंजानायखौ होनो थाखाय जोंनि सारि जाबाय ना जिसु ख्रिस्ट'आ रावखौबो मुगैयाखै जायनि फलाव दिनै लावखारफोरजोंबो आरफोरा नुजानानै थां खुलुमहै गोनोखोफ्राबो थांनानै खुलुमहैदों अब्ला जों गोबां सोलोंनायखौ मोनो जिसु ख्रिस्ट'आ जों बयनिबो थाखाय फैदों नों एसटि नों ब्राह्मिन नों जेनेरेल नों ओबिसि मालाबा पार्टिखौ लायाखै जिसु ख्रिस्ट'आ जों बयनिबो थाखाय एक दिनै जिसु ख्रिस्ट'आ दिनै बे संसाराव फैबाय आरो जोंनो गोथांखौ होनो दिनै बे संसाराव फैबाय अब्ला जोङो एसे सिगाङाव जों बुंबाय God so loved the world इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय आरो बे ख्रिस्टमासनि दारै जोंनि जेनाखि पाप मावनायफ्रा जोङो माफ मोनबाय ख्रिस्टमासनि दारै सल्युसन जोङो थैबायमोन आदम हौवानि पापनि थाखाय नाथाय ख्रिस्टमासआ जोंनि थाखाय सल्युसनखौ होफैबाय मारै जिसु ख्रिस्टनि दारै मानो होनदों इसोरा गावनो होनखादों सिखावआ खावनो आरो डिस्ट्रय खालामनोसो फैयो नाथाय आं फैदों नोंसिनो मा गोथांखौ होनो स्रांखौ होनो गोबां स्ट'रिफोर दङ जिसु ख्रिस्ट' सारि जानायनि ना मैया मोनाबिलियाव बुंखाबाय जुदाइनि बेथलेहेम नोगोराव जेनाखि जसेफ आरो मारियामा बेसेबांबा गोबाव ट्रेभेलिं खालामनानै थांदों नाजारेथ एन्ड गालिलीनिफ्राय सेन्सासा जाबाय मुं हैथारनांसिगौ लिरजाहैथारनांसिगौ थांबाय खस्थ' मस्थ' थांबाय मारियामजों जसेफजों नाथाय समा जाबाय सारि जाबाय आरो बे जुदाइनि बेथलेहेमाव सारि जाखांनानैबो हेर'द राजानि उपद्रबनि थाखाय उपाय गैया बिथांमोना नाजारेथआव मिसराव खारलांफिननो गोनां जाबाय दा बेबायदिनो जिसु ख्रिस्ट'नि सारि जानाया माबायदि एसेबां खस्थ' बिराद खस्थ'यै सारि जादों ना अब्लाबो जोंनो इसोरा अननायखौ जोंनो बे संसाराव दिनै जिसु ख्रिस्ट'नि दारै जोंनो होबाय जेराव जोङो थैबायमोन गैखाङामोन जोंनो बे अननायखौ जोंनो होबाय दा बेनिखायनो जों बयबो रंजादों जोंनि गोसोफ्राव बेखौनो लानानै जोङो रंजादों जोङो गैयाब्लाबो दिनैनि दिनाव जों बयबो रंजादों आरो दा थिग बेबायदिनो जिसु ख्रिस्ट'आ जोंनि गेजेराव बेबायदि सारि जादों जों बेखौ बयबो मिथिगौ दा गोबां बिखयफ्रा जिसु सारि जाफैनायजों लोगोसे माखासे बिखयफ्रा गोबां फिट हाबसननानै थानायखौ जों नुनो मोनो जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ सारि जानोसै अब्ला बे समाव इसोरा आरफ'आ होनबाय जसेफ आरो मारियामखौ औ नोङो बेनि मुंखौहाय इमानुएल दोननांगोन that means God with us जों अराय सम खोनायो इसोरा जोंजों लोगोसेखौ जोंनि बिमाफ्राबो गथ'खौ जोनोम जायोब्ला सोरबा इमानुएल नामबो दोनलायो दा इमानुएल God with us जेब्ला जोंजों लोगोसे इसोरा थाखाबायब्ला बेवहाय जोंहा जेबो खमि गैला आरो दा जेनिबो आंखाल गैला जोंहा इसोरा जोंजों लोगोसे दिनै जिसु ख्रिस्ट' फैनायजों लोगोसे जोंजों लोगोसे सासे इमानुएल God with us बेखौ जों माबोरै मिथियो जसेफ जेनेसिसनि 39नि 1निफ्राय 6आव जों नायब्ला बुजिगोन जसेफआ सोरमोन बै समाव गोजाम बरदायाव जसेफआ सासे ओरैबायदि इसोरखौ गिग्रा इसोरखौ मानिग्रामोन ना जसेफआ जेब्ला बियो मिस्र हादराव गावनि बिदाफोरजोंनो फानहरजाबाय बे समाव सासे बिनि गुरुआ मास्टार्सआ नुबाय बेजोंहाय बे सासे जौगासारनाय जसेफआ ना इसोरानो जसेफजों लोगोसे दंखाय बियो ओरैबायदि दोहोनि जायनि फलाव बियो बेसेबांबा गिलु बालु जेनाखि समयसा दंमोन बेनिफ्रायबो बियो जसेफआ बारग'नो हादों गावखौहाय दा बियो माब्रै इसोरनि बोर थानायखाय जसेफआ
बै समावनो मिसर हादरनि सासे गभर्नर जानो हानाय जों बेखौ जों बाइबेलाव नुनो हायो। बे माब्रै? जसेफहा रावबो गैयामोन, बिदा फंबाय गैया, मालाय हादर बाय बाहागि गैया, मालाय हादर धोनि थाखा फैसा गैया, मालाय हादर। बे समावबो जसेफआ माब्रै बै समाव गभर्नर जानो हाखो, हादांगोरा जानो हाखो? दिनै बाइबेलाव मानो? इसोरा बेजों लोगोसे दङखाय। बेनो जादों दिनैनि बे इमानुएलनि ओंथियाबो। जेब्ला इसोरा जोंजों लोगोसेब्ला, जोंजों लोगोसेखासैब्ला जोंहा जेनिबो आंखाल गैया। We are prosper ना। दिनै जिसु ख्रीष्टआ बे संसाराव फैबाय, फैनायजों लोगोसे जोंजों लोगोसे थाफैबाय। जोंहा अरायसम जौगानाय, जोंहा जेनिबो आंखाल गैया। इसोरा जोंजों लोगोसे। नोंखौ गाज्रिब्लाबो, ओइ उमुक नों पापी ना, ओइ नों उमुका नोङो एखेबारे गाज्रि मावथारबाय, अब्लाबो इसोरा नोंजों लोगोसे दङ। मारै? पेटाराव बुंदों, पेटारनि फासनि आगावहाय, पेटार नङा, लुकासनि फासनि आगावहाय, जेब्ला पेटारा हरसेमानि ना सारबाय, नाफ्रा ओरैबायदि मोनबाय। मोनाबिलि समाव जिसुआ पेटारनि नाव सेराव जिरायनानै दङ। बे समाव ओरैबायदि गिलु बालु बार सुखा जादोंमोन। नाथाय बे समाव बियो मा जाबाय? पेटारा ना सारबाय, नायाबो मोनबाय गोबांनो। जिसु ख्रीष्टआ साइडआव जिरायनानै दङ। बे समावहाय बियो नुसनाखैमोन पेटारा जिसुखौहाय। नाथाय जेब्ला बियो जिसुखौ नुयो, ओरैबायदि गिख्रंबाय पेटारा, गिख्रंबाय गावखौहाय। हाब प्रभु, आं पापी, आंनिफ्राय गोजानाव था। आं पापी प्रभु, आंनिफ्राय गोजानाव था होनबाय पेटारा जिसु ख्रीष्टखौ। नाथाय बियो मा होनबाय? जिसु ख्रीष्टआ पेटारखौ मा होनना मिथिगौ? नोङो दागि, जेरावहाय बार सुखा गैया, बार सुखा दं होनना नों दागि। जेरावहाय दैबाना जायाखै, बेयाव दैबाना दं होनना नों दागि। जेरावहाय जेबो गिनांगौना गैया, नों दागि। थिग बेबायदिनो नोंनि पापनि थाखाय आं जे नोंनिफ्राय गोजानाव दं, बेखौ नों माब्लाबाबो दासान। पेटारखौ जिसु ख्रीष्टआ होनदों, आंनि पापनि थाखाय जे आंजों इसोरा गैले, बेखौ नों दासान। आंनि पापनि थाखाय, आंनि गोरोन्थिनि थाखाय जे इसोरा आंजों गैले, नों बेखौ दासान होननानै पेटारखौ जिसु ख्रीष्टआ बुंदों। नोङो दिनैनो गारदो बे खामानिखौ, नों आंजों फैदो, मानसि हमग्रा जाफैदो, ना सारनायखौ गारदो। दा थिग बेबायदि इमानुएल, गॉड विथ आस नि ओंथिया बेनो। इसोरा जेब्ला जोंजों लोगोसे थागोन, अब्ला जों अरायसम जौगानाय। जसेफजों इसोरा लोगोसे दङखाय बै समावनो बियो गभर्नर जानो हादों। Joseph had no money, Joseph had no property, Joseph had no relative, Joseph had nothing. बियो गावनि बिदा फंबायफोरजों अबसे फानहरजादोंसो मिसर हादराव। होमब्लाबो बियो गभर्नर जानो हादों। बुरखायदोंमोन, वाइफ बिथांखौ गोबां टेम्पटेसन खालामदोंमोन, अब्लाबो गोग्लैयाखै। मानोना बियो फोरबोजों दङखाय, इसोरजों दङखाय बियो जौगासारदों। इसोरनि बोरा बिसोर। दा थिग बेबायदिनो पेटारा जेरैहाय गावखौ गिदोंमोन, आंनाव पाप दङ, इसोरा आंजों गैया, आंनिफ्राय गोजानाव था। नाथाय जिसुआ बेखौ बुंबाय, नों पाप मावब्ला जे आङो नोंनिफ्राय गोजानाव बे नङा, आं अरायसम नोंजोंनो। फर एग्जाम्पल, ब्रादार जर्नेल जों आंजों बिराद क्ल'ज ना। नाथाय जेब्ला आं बिथांनि मोजां जाबाय, बिथांखौ फर एग्जाम्पल गाज्रि जाबाय, नङाब्ला अरायसम आं क्ल'ज लोगो नालाय, गाज्रिब्लाबो आं बेजों थाफाबाय थागोन ना। जौ लोंग्राब्लाबो लोगोजों थाफाबाय थागोन, फर एग्जाम्पलाव होनबाय आं ना, थाफाबाय थागोन आरो फोसाबनो नाजाबाय थागोन। नाथाय लोगोआ बुङै बुंबाय, मोजां आं साप'ज मोजां लायनो, ब्रादार जर्नेला बिराद गाज्रि, नाथाय बुंसेयावबो बियो लायाखिसै, अब्ला जोबथारनायाव मा जागोन? थिग बेबायदिनो दिनै इमानुएल, गॉड विथ आस आबो बेनो, गॉड विथ आस आबो बेनो। आरो बेबायदिनो इसोरा जे जोंखौ एसेग्राब अनबाय, God so loved the world, इसोरा जोंखौ एसेग्राब अनबाय, दिनै बे गावनि सासेल' सारि जानाय फिसाखौ जोंनो होबाय।
बे जोंनो गोथांखौ होबाय माबायदि अनदों नों पापी नों उदाया नों गाज्रि इसोरा मुगायाखै जोंखौ ओरैबायदि अनदों फर एग्जाम्पल आदानाव केन्सार बेराम दङलायनो ना केन्सार बेरामजों बियो ओरैबायदि जेब्ला केन्सार हस्पिटालाव सासे जोंनि फेल'शिपनि बियो खोन्थायो आरोखि आंनोहाय माबायदि बिबुरुवा केन्सार हस्पिटालाव फेल'शिपआव हाबग्रा सासे मावो आरो बेवहाय काउन्सिलर बियो खोन्थाबाय थायो केन्सार बेरामा माबायदि समाव बियो नायनो हाया आरोखि केन्सार बेराम पेसेन्टफोरखौहाय ओरैबायदि मोदैफोर गलायलायनो बियो ज्राम ज्रामनो नायनो हाया पेसेन्टफोरखौ सानसे केम' सुवाब्लानो मेडिसिन मोनाब्लानो आइखां बायखां थानो हाया जेब्ला बे केन्सार बेरामा आंनाव जाबायब्ला आंनि लोगो आदाया बिराद क्ल'ज जानो हागौ बियो आंखौ बिराद अनो नंगौना नङा आंखौ बिराद अनो बियो आदाया साप'ज नाथाय आंनाव केन्सार दं आंनाव खाथियाव फैनो हाया बियो नंगौना नङा खाथियाव फैनो हाया इसोराबो थिग बेबायदिनो दिनैनि दिनाव जोंखौ एसेग्राब अनबाय बे गावनि सासेल' सारिजानाय फिसाखौ होबाय जों पापीब्लाबो नंगौना नङा जोंखौ अनो नाथाय नोंनि पापखौ मुगैयो दिनैहाय आंखौ अनो इसोरा नाथाय आंनाव पाप दङब्ला आंखौ मुगैयो बेनो इसोरनि अननाया जोंहा दिनै God so loved the world I have cancer आंनि आदाया आंखौ अनो बिराद हेल्प होनो गोसो दङ नाथाय आंहा बेराम दंसै बे आंनि खाथियाव फैनो हाया उमुखाखौ अनो बिरादनो हेफाजाबबो होयो नाथाय बेरामनि थाखाय खाथियाव फैनो हाया दिनै इसोराबो बेबायदिनो नोंखौ अनदों आंखौ अनदों बे गावनि सासेल' साजानाय फिसाखौ होबाय नोंनि पापखौसो बियो मुगैयो नाथाय जों दिनै गोबां क्रिसमासनि समाव गोबां स्पिकारफ्रा बुंगोन गुबुन गुबुन रोखोमनि रंजानायनि मेसेज जिसु सारि जानायनि स्ट'रि मानो होनोब्ला गोबां बिखयफ्रा जिसु सारि जानायाव हाबसननानै दङ बिगिनिं टु एन्ड नायोब्ला जों फोजोबनो हाया जों मिथिगौ जोंनि जिबनावहाय गोबांबार बोसोर जों क्रिसमासखौ सेलेब्रेट खालामबोबाय थाबाय पालन खालामबोबाय थाबाय जोंनि जिबनावहाय जों बयबो रेबें रेबें मिथिगौ क्रिसमासआ मा दा थिगबायदिनो इसोरा जोंखौ एसेग्राब अनबाय आरो अननायल' नङा बियो जोंजों लोगोसे अराय सम थाफाबाय इमानुएल आरो जेब्ला बेखायनो जों लावखारफोरनो खोन्थानाय बाथ्राया बेनो इसोरनि अननायखौ जों दिनै मोनबाय बेनिखायनो जों बयबो दिनै रंजादों आरोखि दिनै बयबो रंजादों आरो मोनसेया जाहैबाय इमानुएल God with us इसोरा जोंजों लोगोसे दिनै दङ जोङो जोंजों लोगोसे दङ आरो दिनै लुकासनि 2:14 होनदों दा जायफ्रा बेखौ हामजाबाय जिसु होननानै गनायबाय बिनियाव सान्थिया थागोन होननानै बुंदों जुदि नोङो रेङा टेंसाजों गोरोबलायनाय गैयैजों मैला गोसोजों दिनै नोङो जिसुखौ हामजायाखैब्ला नोंनियाव गोजोननायाबो गैया होननानै बुंदों बाइबेलनि बाथ्रा दा थिगबायदि इमानुएल God with us आंजों लोगोसे इसोरा दंसैब्ला गोजोननायाबो आंजों दंसै ना मैया मोनाबिलियाव जों मोननै बाथ्राखौ सोलोंबाय रंजानाय आरो गोजोननाय दिनैनि बिथ्रायाव जों सोलोंबाय लाभ अफ गड इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय ना आरो मोनसे जाबाय इमानुएल दा थिग बेबायदिनो जिसु ख्रिस्ट'आ जोंनि लागै गोथांखौ होनो जोंनो बेबायदि सारि जाफैबाय जोंहा दिनै जेनिबो आंखाल गैया जोंहा दिनै जेनिबो सिन्था खालामनांगौ गैया मानोना जों गोथांखौ मोनबाय जोंनि बे संसाराव थांनानै थानांगौ समाव समस्याफ्रा प्रब्लेमफ्रा बिदिनोसै ना दिनै फैगोन गाबोन थांगोन गाबोन फैगोन दिनै थांगोन ना समफोर थांगोन बेबायदिनो रटेसन जायो जोंनि सुबुं सानखौ जोंनि प्रब्लेमफ्रा अब्लाबो दिनै जोङो गोथांखौ मोनबायखाय क्रिसमास दहाय एसे समाव ब्रादार फुंखाया जोंनो बुंलांबाय माने बुंनो हाया जोंनि जिबनाव बबे समाव मा जागोन क्रिसमासनि समावसो बिराद रंजाबाय थांनाय बोसोराव बेबायदिनो जादों भैरब खन्द'आव बर' गिर्जा हाबदों बेस्ट्रा निउ इयारनि गिर्जासो हाबदों मोनसे गिर्जायाव BLC गिर्जा भैरब खन्द' जोंनि आमाइनिनो खाथि BLCनि मोनसे गिर्जाखौ हाबनानै भैरब खन्द'आवथ' पिकनिक स्पट नालाय
बिराद स्पिड गारि फैलाबायो दाना मा जाबाय आंबो दंहैयो उदालगुरियाव मोनसे गिर्जायावहाय दाना मा जाबाय जोंनि आमाइनिनो खुरमा जायो आरो बियो गिर्जा गनानै बियो न' फारसेसो थाबायबोदोंमोन बाइकजों फुथारना गालांबाय बेबायदि जायो जोंनि जिबनफ्रा ना बेबायदि जायो जोंनि जिबनफ्रा दा बेनिखायनो जेखि जाया मानो जेखि खैफोद फैया मानो इसोरा जोंनो अननायखौ होखाबाय जायहा बेखौ हामजागोन बिनियाव रंजानाय दङ गोजोननाय दङ गोथां दङ मानो होनोब्ला सिखावा खावनो आरो डिस्ट्रय खालामनोसो फैदोंमोन नाथाय जिसु ख्रिस्ट' जोंनो फैबाय गोथांखौ होनो ज'ननि 10:10 बेखौ फराय ना दिनै ख्रिस्टमासआ जोंनो लागै पापनि थैनायनि थाखाय जोंनो सलुसन होनो थाखाय मोनसे ख्रिस्टमासआ बेनो एभरि टाइम ख्रिस्टमास काम जों रिमेम्बार इसोरा जोंखौ एसेग्राब अनो इसोरा जोंजों लोगोसे दा जोङो ख्रिस्टमासखौहाय गोबां बुहुमाव दिनै सेलेब्रेट खालामो इन्टायार वर्ल्ड नागालेण्डफोरनि ख्रिस्टमास सेलेब्रेट खालामनायफ्रा एसे गुबुन मिज'रामफोरनि ख्रिस्टमास सेलेब्रेट खालामनायफ्रा एसे गुबुन मेघालयफोरनि गुबुन जोंनि आसामनिया गुबुन जायो बिथांमोननिया 1 तारिखनि फोरबोनिफ्रायनो नभेम्बरफोरनिफ्रायनो गोबां डेक'रेसन खालामो नागालेण्डआव आंबो 3 बोसोर थिउल'जि फरायनायखौ मिथिगौ ना बिथांमोननिया मा हिन्दु दखानदार बिसोर हाथरखि थिखोब्ला फाइन लायो बिसोर फैसा लायो नागाफ्रा हिन्दु दखानदारब्लाबो हाथरखि थिखोनांगौ आं थांनानै सोंहैयोमोन ओइ आपनिथ' मुस्लिम किय किबाथ' स्टार्ट उठायासै नांगौमोन बिसोरनि रायलायनायफ्राथ' लाब्रा नालाय न' रायलाय फाइन लायनो नागाफ्रा हाथरखि थिखोब्ला फाइन लायनो हिन्दु दखानब्लाबो थिखोनांगौ ओरैबायदि स्ट्रं मालाय बिसोरहा एसेम्ब्लिफ्रावनो बिराद वार्शिप सं लिड खालामनो हाबाय मानो मेजरिटि जाबाय दिनै जोंबो जिसु सारि जानायखौ जों मोनबाय आरो जोंहा गोथां जिसुनियावल' गोथाङा दङ बे संसाराव रावबो गोथांखौ होनो हाया आरो गोजोननायखौ बे संसाराव रावबो होनो हाया जिसुआल' होनो हायो रंजानायखौबो बे संसाराव खुनु होनो हाया होदोंब्लाबो दसेल' जिसुआल' होनो हायो रंजादों जानो हागौ गोबां जोंनि ख्रिस्ट'खौ बिदा फंबायफ्रा धोन सम्पति थाखा फैसाखौ लानानै नाथाय जिउआ बिसोरनो जोरगासेल' थैबाथाय गैले नाथाय जोंहा माखौ लाना रंजायो थैब्लाबो जोंहा एभारलास्टिं लाइफ बेखौसो लाना जों रंजादों दा दिनै ना दिनै आं थैब्लाबो जोंहा जेरैबो माबा गैया जोंहा गोथांखौ मोनखाबाय ख्रिस्टमासआ दिनैनि दिनाव बेनो आंनि अनज्लायग्रा ख्रिस्ट सिबियारि नोंथांमोन बेनिखायनो जोङो अराय सम जोंनि गोसोआव जों निरासाखौ जों लानो नाङा दा लाबोब्ला इसोरा जोंखौ अनबायब्ला जों रंजानि जों गोथांखौ मोनबाय आरो जायानो जिसुखौ हामजाया बिनियाव माब्लाबाबो गोजोननाया थाया जेरैहाय लावखारफ्रा जेबो गैयामोन बेथलेहेम खाथियाव बिथांमोना मोसौ गुमबाय बायदों हरनि समाव हरफा थोलो बै समाव मोसौ गुमोमोन बिसोरो माबायदि मोसौ गुमदों माबायदि मेन्दा गुमदों मोसौ नङा सरि मेन्दाफोरखौ माबायदि गुमदों जोंथ' नुहैयाखै अब्लाबो आरफोरा बिथांमोनजों नुजाफैनायजों लोगोसे नाथिं दे हेड टु जोङो जिसुखौ खुलुमहैनि बिथांमोना खुलुमहैबाय दा ख्रिस्टमास इज नट रिसिभिं बाट गिभिं ख्रिस्टमासआ लानायनि नङा नाथाय होनायनिसो जेरैहाय गोनोखोफ्राबो थांनानै जिसु ख्रिस्ट'खौ मान बावहैदों लावखारफ्राबो थांनानै खुलुमहैदों जों दिनै बेखिनि जोङो इसोरनि बाथ्राखौ दिनै बे ख्रिस्टमासनि समाव जों बेखौ जों मोननो हायो दा बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा साफ्रोमबो दिनैनि मेसेजखौ जों गोसोआव आर्किनानै जों बयबो मिथिगौ बे रंजानाय मेसेजखौ जों गुबुननो जोङो होनो जोङो नाजालांनि आरो जों हास्थायनि आं बेनिखायनो बारा गोलाव बुंनो सानाखिसै दिनैनि बे गाहाम बाथ्राखौ बे ख्रिस्टमासनि मेसेजखौ आं बेयावनो फोजोबबाय जिसु ख्रिस्ट'नि मुङै आमेन।